बिथांमोनजों मा सिङाव मा दंमोन जों बेखौ मिथिया नाथाय बिथांमोनहा जोंनो खोथा होदोंमोन जे जों 15 जन जिहेतु ग्रुप जों जइन जाहैदोंमोन जोंनो खोथा होदोंमोन बिथांमोनहा 3 लाख फैसाजों लोगोसे 30 बिगा हा साहा बागान खालामना होगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन दा बे हिसाबै जोंहाबो माखासे बिक्ति हिसाबै जोंहाबो माखासे बिदिनो सोलिनायनि खेत्रआवहाय बिदिनो एसे सुबिदाफोरखौ मोनगोन नामा बेखिनिखौ जोङो सिन्था खालामना थांनाय जादोंमोन BPF हिसाबै BPF सिङाव जेबो गैया बे समाव आंनिनो लोगो आं नेहा गाहाय नेहाथारि जानानै बिथाङा प्रेसिडेन्टमोन बे समाव दिनै जोंखौनो माने दालाल राज बादि बिथाङा खालामनानैहाय जोंखौ बेबादि मोनसे गोथौ हाखराव खोख्लैहैदों आरोखि गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं मिडिया पार्सन बिथांनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय दिनै आं इउपिपिएलआव फिन आरो फैफिननायनि कारना जाहैबाय मेन कारना जाहैबाय थांनाय जानुवारि 15 तारिखआवहाय बिसमुरि BPF इउथ अफिसावहाय दिनै नाम लानांगोन दिनै बिरखां नार्जारि बिथाङाहाय जोंनो माखासे लाबा बिदिनो देखायनानै जोंखौ लांनाय जादों जों फ्राय बेहाय 15 जनसो जोङो थांनाय जादोंमोन जइन जाहैनाय जादोंमोन बेहाय बिथाङा बुंदोंमोन जिहेतु जोंनि सिगां BPFनि जानाखि सानैसो कर्मिफोर बिथाङा बिसोरखौ लोगो लानानै बिथांमोनजों मा सिङाव मा दंमोन जों बेखौ मिथिया नाथाय बिथांमोनहा जोंनो खोथा होदोंमोन जे जों 15 जन जिहेतु ग्रुप जों जइन जाहैदोंमोन जोंनो खोथा होदोंमोन बिथांमोनहा 3 लाख फैसाजों लोगोसे 30 बिगा हा साहा बागान खालामना होगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन दा बे हिसाबै जोंहाबो माखासे बिक्ति हिसाबै जोंहाबो माखासे बिदिनो सोलिनायनि खेत्रआवहाय बिदिनो एसे सुबिदाफोरखौ मोनगोन नामा बेखिनिखौ जोङो सिन्था खालामना थांनाय जादोंमोन नाथाय दिनै फैयै नुबाय जों जइनबो जाबाय जइन जानायनि उनाव जों नुबाय BPF हिसाबै BPF सिङाव जेबो गैया नाथाय बेखौ बुंनांगोन जे जिहेतु बिरखां नार्जारिया माखासे सिङाव गावहा मा दङ दिनै बियो मोनसे जों जे गोबाव बोसोर एबसु मावबोनानै दिनै एक्स वार्कार जानानै जोङो सोरबा फेमिलि जाबाय सोरबा माबा जाबाय बे हिसाबै जों सार्भिस होनाय हिसाबै जों दा जेनेबा एबसुनि मावनांगौ बिबाना 2 बोसोर थेवबो जोङो बेहाय जोङो 3rd फेज मुभमेन्टनिफ्राय जों मावबोनानैहाय बिबान लाबोनानै दिनै जोङो सोरबा फेमिलि जानाय हिसाबै सोरबा माबा जाबाय बे हिसाबैहाय जोङो दिनै जिरायथ'नाय बादि जाबाय दा बे हिसाबै जोङो दिनै जोंनिनो जाय मोनसे समाव आंनिनो लोगो आं नेहा गाहाय नेहाथारि जानानै बिथाङा प्रेसिडेन्टमोन बे समाव दिनै जोंखौनो माने दालाल राज बादि बिथाङा खालामनानैहाय जोंखौ बेबादि मोनसे गोथौ हाखराव खोख्लैहैदों आरोखि दा बिनिनो दा 15 तारिखआव जों जानुवारि 15 तारिखआव जइन जाबाय बिनिनो बिथांमोना जोंनि खावसे जानाखि बिथांमोन जोंनि लोगो बिथांमोना 16 तारिखआव माखासे गावसिनि साननाय हनाय माखासे माबाखौ बिथांमोना बुजिनानै 16 तारिखआव फैफिननाय जादों दा बे हिसाबै दिनै जों बिरखां बिथांखौनो बुंनांगोन खारना मानो होनबा बे जोंखौ थगायना लांनाय बादि जाहैबाय दा BPF हिसाबै नायोबाथ' सिङाव जेबो गैया आरो बिथाङा ओरैबादि मोनसे दिनै जों खोनादों बिथाङाहाय आन्चलिकआव बिबान दंमोन मोनसे समाव दिनै बै आन्चलिकआव दा बिबान दङ दा दिनैहाय बिबानाबो गैया होननाय खोनाबाय बिबानखौ बिथांनि बेबादि माखासे दालाल माखासे बेफोरबादि खामानि मावनायनि थाखायनो दा बिथाङा आन्चलिकनिफ्राय बिबाना एरख'जाबाय होननाय जों खोनादों आरोखि दा दिनै बिथाङा गावखौ एरख'जादोंब्लाबो बिथाङा जे एबसुआवनो दङ बादि साननानै बिथाङा दिनै गावखौनो सासे एबसुनि नेता बादि सानना लायो दा आं बेखौसो बुंनो लुगैदों दिनै बेखौबो रायखांनांगोन जे जोंनि गौरां बिले इउनिट एबसुनि सासे बिथाङा बोसोनगिरि हिसाबै जेब्लानाखि आन्चलिकआव बिथांखौ दैथायहरदोंमोन अब्ला बियो बारग' प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांखौ बोसोनगिरि हिसाबै जों इउनिट एबसुआ लाबाय थानाय जादोंमोन दा बे हिसाबै दिनै बिथाङा दिनै आन्चलिकआव गैयाब्लाबो दिनै आङो गोजौआव मावला गाहायाव मावनोसै होननानै बिथाङा जोंनि गौरां बिले इउनिट एबसुजों दिनै सिथाबनानै दंखायो दा खारना जाहैबाय दा बिथाङा एबसु हिसाबै बिथाङा गावखौ सानना लायो नाथाय दिनै बिथाङा मोनानाय लोगो लोगो बिदिनो 8टा 9टाबा दिनै अबेबा मोनसे पार्टिनि बिदिनो अफिस इउथ अफिस पार्टि अफिसावसो बिथांखौ नुयो खारना जाहैबाय एक्सुवेलि आं प्रुफबो होनो हायो दा बिथाङा ओरैबादि मोनसे खोथा बुंदों जिहेतु दा प्रेजेन्टलि जोंनि गौरां बिले इउनिट एबसुनि दा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा प्रेजेन्टलि दङ बिथांमोना आंनि एक बिन्दोबो खोथा बारा
बे हिसाबै नोंथांमोनखौ देरहा होनांगौनि सार्थ'बा आं बिथांमोनखौ बाहायनो हागोन होननानै बिथांमोना इन्सुरेन्स होनाय दङ, बिथांमोननो खोथा होनाय दङ। दा बे हिसाबै दा बिथाङा दिनै आं बेखौसो खावलायनो लुगैदों, जोंनि देबोरगाव आन्चलिक, नर्थ क'क्राझार आन्चलिक एबसु प्लास दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट जा कृपेश दैमारि सार आरो खाम्फा बरगयारि सार बिथांमोनखौहाय दिनै बिरखां नार्जारिनि सायाव थाबैनो एक्सन लानानै गौरां भेलि इउनिट एबसुनि जिहेतु बिथाङा दा गावखौ जे सासे एडभाइजार हिसाबै दंबाय सानो, दा बेखौ थाबैनो बोखारनांगौ आं बेखौ खावलायहरो आरोखि। आरो बिथाङा जुदि थाबाय थानानै दिनै बोसोनगिरि हिसाबै जुदि आन्चलिकआवनो बिथाङा गैखाला जिखन दिनै जुदि बिथाङा दिनै गौरां भेलि इउनिट एबसुआवहाय थानानै जुदि बेफोरबायदि बोसोनगिरि हिसाबै जुदि खामानि मावबाय थायोबा दिनै बिथाङा बिदि दिनै गौरां भेलि इउनिट एबसुखौ लानानैहाय मोनसे दालाल राजा आरो बाहायबो हाबनानै दङ। दा बेबायदि खालामनो बिथाङा दिनै गौरां भेलि इउनिट एबसुखौ मोनसे गोथार संगठन आफादखौहाय दिनै बदनाम होनो थांगासिनो दङ। दा बेखायनो बिथांखौ आं खावलायदों जाहाथे गोजौनि आन्चलिक आरो डिस्ट्रिक्टनि जा सार बिथांमोनहा इमिडियेट बेखौ गौरां भेलि इउनिट एबसुनि एडभाइजारनिफ्राय दाननांगौ आरो बेखौ एबसुनिफ्राय आउट खालामनानै दोननांगौ। दा बेखिनिखौनो बुंनानै